धंस खालामनायनि प्लेन पलिसि लाजोब्बाय माब्रैबा कनस्पिरेन्सि खालामनानै बेखौ जोबस्रांनो हागोन बिनि पलिसि लाबाय एकदमबारे हिंसाजोंनो दिनै माने गावनि जाय हिंसा खालामग्रा बिथांनि गोसोआबो दिनै बेबायदि मोनसे गोसोम जालांबाय खुनु मानसिफोरखौ अननो रोङै जालांबाय जायनि फलाव जानो हागौ बिनि पापफ्रा गावनि गथ' गथायनाव नांनो लागासिनो दङ नाथाय बेनि फारसे बेहा खुनु जेबो सिन्तायानो गैया दिनै माबायदि जागोन हाबा जाय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव रायलायगोन आङो दिनै गंसे न'खरनि माने समस्या जाय न'खरखौ दिनै फोजोबस्रांनायनि पलिसि लाबायमोन आरो बै न'खरा दिनै आंनिसिम फोरमायहरबाय आं नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै गेजेराव बुंगोन आङो जाव रावनिबो नाम लानाय नङा खारन दिनै बेफोरबायदि काहानिया गोबां जायो दा बेखौ रायलायनायनि सिगां आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोननैसो क्लिप होगोन नागिरदों चिरांनि उथ्रिसार शिब मन्दिराव दासिमबो बेरामखौ फाहामनाय हाबाफारिया जागासिनो दङ जेरै नोंनि खिला मालावनाय ओमफ्राय लिभारनि समस्या मोदोम बुनाय आथिं आखाइ आलौनाय सानाय बार गाज्रि लोगो मोननाय गथ' जोनोम होनो हायै एबा गथ' मोनैनि समस्या उन्दैफोरनि खर' गावनाय सोरबा देवसिगिरि जानो नागिरनाय फाहामनो हायै खारलाबायनो नागिरग्रा रोङावलाबायग्रा नागिरग्रा माने बुहुद बायदि रोखोमनि समस्या न'खरनि जेंना गथ' गथाय फरायनायनि जेंना साख्रि बाख्रिनि जेंना न'खराव बिसि फिसायनि जेंना बिभिन्न रोखोमनि संसारनि बेमारखौ दिनै फाहामगासिनो दङ आरो गोबां प्रुफ दिनै बिनि आखायाव दंसै गतिके नोंथांमोननो बे न'खराव जुदि बेफोरबायदि बायदि रोखोम बेरामजों नों भुगिनानै दङब्ला आंनि बे स्क्रिनाव होबाय थानाय नाम्बारावहाय कल खालामनानै नोंथाङा जगाजग खालामबानो जाबाय आरो नोंथांनाव मा बेराम जादों बेखौ नों बिथांनो फोरमायहरनानै नोंथांनि बेरामखौ फाहामनानै लाबानो जाबाय आङो स्क्रिनाव नाम्बारखौ होबाय थादों बेनो जाहैबाय मा चिरां जिल्लानि सिङाव थानाय उथ्रिसार शिब मन्दिर नोंथांमोना इमिडियेट जगाजग खालामनानै नोंनि देहानि बेमारखौ फाहामनानै लाबानो जाबाय जे नोंथाङा गोबां रोखोमनि डक्टरफोर हमबाय नाथाय दिनैसिमबो हामाखैबा इमिडियेट कल खालामनानै फाहामथाय लादो नोंथांमोननि गेजेराव आं होबाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय दा बिराद साननो गोनां जाबाय जोंनि समाजाव जोंनि बर' समाजाव नाथाय बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजावल' थाया जोंनि बर' समाजनिल' खानि नङा बेयो रायजो राजा नोंथांमोन खारन दिनै नोंसोर नाय एसेबां जाय मानसिया दिनै गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय माने गावनि जिउ कालावहाय गोबां खस्थ' खालामनानैब्लाबो दिनै साक्सेस जानो हानायनि लामाखौ मोनाखैमोन नाथाय खस्थ' खालामै गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै खस्थ' खालामनानै दिनै बियो मा मावगोन मा मावा खालामनानै बिभिन्न रोखोमनि बेफार फालांगि जिउआव मावबोबाय नाथाय मावनायनि उनाव बियो दिनै लासै देरनो लाबाय दिनै बियो एसे माहाजोन लक्षणाव फैनो लाबाय नाथाय बेफोरबायदि माहाजोन जानो लानाय समावनो दिनै बिनि न'खराव आरो नुजालायबाय हिंसा एसे एनैल' रां खामायहांदोंमोन गावनि फिसा मोनसे बिजनेस खालामनानै दा बेफोरबायदि गावनि मोनसे फिसा बिजनेस खालामनानै दिनै रां खामायनायखौनो दिनै हिंसा जालायबाय हिंसाजों बिनि न'खरखौ फोजोबस्रांनायनि पलिसि लालायबाय सासे सुबुङा आसरित नङा होमबा बेफोरबायदि मानसिया दा हिंसाजोंनो ओरैबायदि माखासे कनस्पिरेन्सि खालामनानै बेखौ मा राहायै फोजोबस्रांनो हागोन बिनि सोलो दिहुनबाय थायो खोमा सोलो नागिरबाय थायो बिथाङा नाथाय नों सोलो नागिरबालाय मा जानो नों सोलो नागिरबाबो नों माखासे कनस्पिरेन्सि बाहायब्लाबो सानसे समाव सैथोआथ' ओंखारखायोना जाय मानसिखौ नों कनस्पिरेन्सिनि बाथ्रा रायलायबाय थादों उमुखखौ ओरैबायदि खालामनांगौ उमुखखौ माबा मोनसे खालामनांगौ बै मानसियानोथ' सानसे नोंनो गासिबो डिटेल बाथ्राखौहाय खिथाफिनगोन ना मानो खिथाफिना नोंथ' बेजों सानफ्रामबो नों मोजां जाबाय थानो हाया सापस हमना लादो नों माबा मोनसे खालामबाय सोरनोबा नों बिनि गाज्रियानो जा मोजाङानो जा नों बिनि हयथ' भिडिअ फुटेजखौ गुबुननो हरबाय आरो बियो सोरनोबा हयथ' निउस मिडियायाव हरबाय फट' फुटेज हरबाय बा निउस मिडियाफ्राव हरबाय बा थानाफ्राव हरबाय बेथ' अट'मेटिकेलि उनाव फैफिनजोबखायोना बे बुस्थुखौ सोर हरा माब्रै हरा मानो हरा बेथ' अट'मेटिक उनाव ओंखारबोजोबखायोना अब्ला नोंहा गुबुननि हिंसा लानानै मा लाब जाखो मा प्रफिट जाखो नोंथ' हिंसाजोंथ' नोङो बेखौ नोङो माने फोजोबनो हानाय नङाना दिनै नोंनि अपेन नामा ओंखारजोब्बाय दिनै अपेन नोंनि मुङा ओंखारबाय दिनै नों बेखौ हिंसा खालामदों होननानै दिनै जाय बिथांमोननो नोङो फट'फोरखौ हरदोंमोन जाय बिथांमोन नोङो भिडिअ फुटेजफोरखौ हरदोंमोन बैफोर भिडिअ फुटेजफोरखौ हरग्रा बै सुबुंफोरनि गासैबो ओरै होननानै गारि गुरि नोंनाव फैजोब्बाय दा अब्ला नों सानदोंमोन नामा जे आं मुंखौ लाखोमानानैब्लाबो
जे आंनि मुंखौ दा बुंथार, आंनि मुंखौ दा लाथार, आंनि मुंखौ दा खालामथार होननानै नोङो गुबुनखौ फोजोबस्रां लादोंमोन नामा? बेफोरबायदि गियानखौ जिबनावबो दा सोलों। नों जुदि मानसिबा, नोंनाव जुदि कमन सेन्स दङबा, नोंनाव जुदि हिउमेनिटि दङब्ला, नोङो जुदि सुबुंथिनि खाथिराव जुदि दिनै नों थांनानै दङब्ला, नोंबो सोलों मावनो दांनो आखाइ खुलिया जानो नाङा। मालायखौ हिंसा खालामनानै जिबनावबो गावनि जिउखौ दैदेनना सान। नों स्पइल जागोन, नों जोबस्रांलांगोन, नाथाय नों बैखौ जेबो खालामनो हानाय नङा। जायखौ नों हिंसाजों फोजोबनो नागिरदों बेखौ नों फोजोबनो हानाय नङा। हानायबाबो नोंसो जोबगोन आरो बैफोर पापआ नोंनि गथ' गथायाव नांलांगोन। नों मा सानदों? मालायखौ हिंसा खालामनानै, मालायखौ खैफोदाव खोख्लैनानै नों रंजानो सानदोंथ'। नों हाजार इसोरखौ खुलुम, नों हाजार इसोरखौ गाबज्रि, नोङो जानाय नङा। खारन नोङो हिंसा खुलिया मानसिया नोंनाव नांजोबगोन, नोंनाव नांजोबगोन। आरे बाबा, नोंनाव बेफोरबायदि नलेजआनो एसेबो गैया। गोरों जाबाय नों, गोरा जाबाय नों, बुजिनां जाबाय, नङा होमबा? नों मानसिसोथ' नों बुजिनो हानाय मानसिया दिनै बेफोरबायदि मालायखौ मानो हिंसा खालामनांगौ? मालाया जेखि मावनानै जाया दाङा गैया, साख्रियानो मावथों बा माबा मोनसे बेफार फालांगि खालामथों बा फिसा फिसौ दखान दला होथों बा माबा मोनसे खालामनानै जाथों, मालायखौ दिनै मानो बेफोरबायदि हिंसा खुलिया खालामनानै फाव फान्दायनानै मानो जेलाव हरखो? मानो जेलाव हरखो मानसिखौ? दिनै जेलाव हरनाय लोगो लोगो गासैबो डिटेल माबा ओंखारजोब्बाय। जायफोर नोङो रायलायदोंमोन, जायफोरखौ नों कनस्पिरेन्सि खालामदोंमोन, डिटेल जाजोब्बाय, दिनै मोनजोब्बाय। गासैबो नोंनि मुङानो फैजोब्बाय। अब्ला मा खालामगोन? दा नों बबे मोखांजों नुजागोन, बबे मोखांजों रायलायगोन, बबे मोखांजों थागोन? जाय मानसिखौ नोङो बेफोरबायदि कनस्पिरेन्सि खालामनानै खैफोदाव खोलैनो नागिरदोंमोन, बेनि न'खरनि गासिबो बाय बाहागि मिथिबाय। लाजियाखिसै दाना नोङो? लाजियाखिसै मालायखौ हिंसा खालामनो? आरो नोंहाबो आखाइ दं आरो आथिं दंब्रा, माव दां जा, हायोबा बिनिफ्राय सोलों, बिनिफ्राय मदद ला, माबोरै खालामनांगौ, बिजनेसखौ बोरै माव, बिनि माखासे प्लेन पलिसिखौ नोंबो दिहुनना सोलों। मानसिनि आखुआथ' बिसोरना, नों रोङा सोलों, नों मिथिया सों, बिसोरना मा दरखार दं मालायखौ हिंसा खालामनानै मालायनि न'खराव खैफोदाव खोलैनानै मालायनि न'खरखौ गोदाव सोराव खालामनो मा पलिसि दं? इसोरा बिदिखौ नायो नामा? नों जेखि धोरोमनि मानसिया मानो, इसोरा बिदिखौ नायाथ'। इसोरा बिदिखौ लाय होआ। बेफोर पापआ नोंनाव नांलांगोन, रोफो रोफो नों गोसोखांगोन बै समाव। आरो बैफोर पापखौ जुदि नोंनि गथ' गथाया जुदि रुजुननांगौ जायोब्ला नों बोरै सहायगोन? दे नों बोरै सहायगोन? दे गुबुनखौ बेफोरबायदि खास्रि बिस्रि खैफोदाव खोलैनानै नों दिनै बेफोरबायदि आरो नोंनि पापखौ जुदि गथ' गथाया माने रुजुननांगौ जायोबा नों बोरै सहायगोन? बेफोरनि फारसे नोंनाव माने नलेजआ गैया दाबो। एखेंसो नलेज गैया नामा? खबरदार, मालायखौ हिंसा खालामनानै मालायनि न'खरखौ फोजोबलां दासा। सान्स नों हाजार होनब्लाबो नोंनि नामा फैफिनखायो। मास मोनसेनि उनावनो, मास मोननै उनावनो, बोसोरसेनि उनावबो, बोसोरनि उनावबो नोंनि नामाव फैखागोन जे उमुगानोमोन होननानै। दाथ' मास मोनसे नाङाखसै, नोंनि नामा अफलाइन ओंखारजोब्बाय। नों सोरनो मा वाट्सएपआव सोरनो मा हरदोंमोन, मा फारायदोंमोन, गासिबो ओंखारजोब्बाय डिटेल। हरजोब्बाय दाना नै उमुगानो खालामदों। अब्ला मा लाब जाखो बे? मा लाब जाखो? कनस्पिरेन्सिखौ नों मानो खालामदों? रोङाबा मानो मावदों? आरो एफाबां गोरों गोरा मानसिफोरखौ मानो बेफोर गियान नोंनावबो थाखो? लासैनो सोलों एसे। मालायखौ मददसो होनांगौ आरो नोंहा मालायखौ हिंसा जायो। नोंबो मावना, मालाय मावै दाङै खस्थ' खालामनासो रां रुफा आरजिदों, सोरबा बिल्डिं लुदों, सोरबा गारि घरा बायदों, ओरैनो मोनदों नामा? सोलों।